खुलुमबाय बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु आरो बनसु बिथांमोनखौ थाबैनो केबिनेट जथुमा खुंनो थाखाय खावलायदों गर्जन मुसाहारि बिथाङा। गर्जन मुसाहारि बिथाङा बिनि अनगायैबो गावनि फेसबुक पेजाव भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों रायजोफोर नोंथांमोना नायनानै लालाय। जय हिन्द, खुलुमबाय बर' हारि, जय बर' फिसानि, जय जोहोलाव दैमालुनि बंस', सोमदोन जोहोलावनि थै गोनां, सिखोना जोहोलाव जावलिया देवानि थै गोनां थें फाख्रिनि बंस' बर' हारि, सिखां सिखां सिखांदो। आं दिनै बेलासि बुब्लियाव गोसो जानानै फैथारबाय रायजोफोर। नुबाय थादों मैया दाखालिनिफ्रायनो मबाइल खेवबानो सोरखौबा लं थं भाइराल खालामनाय, मबाइल खेवबानो 298 HIV पजिटिभ एइड्स क'क्राझाराव। लाजिनाय मोनबाय आं। हादोराव मा जादों मा जायाखै बिनि जेबो खबर गैया जाथिया। गावजों गाव भाइराल खालामदों जेसे हायो एसे, सोरनिबा बिनानावखौ सोरनिबा फिसाजोखौ रेकलेस, जेबो धोरोम गैला। जेसे हायो एसे इउटिउबारफ्रा जेसे हायो एसे फेसबुकआव गावबागाव कन्टेन्टखौ डेभेलप खालामदों, थाइसे थाइनै मोनो खोमा। नाथाय रायजोफोर जों समखौ नायनो रोंनांगोन, बोथोरजों खारफानो रोंनांगोन। दिनै हादोराव मानि आंखाल नोंथांमोना नुवाखै नामा? मबाइल खेव, दिल्लीयाव जन्थर मन्थराव मानि दावहा जादों। आङो दुखु मोनदों। बेसिकेलि आङो बे बुब्लियावहाय खावलायनो सानदों जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ, भेरि भेरि स्पेसियेलि अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव बिथां आरो बिथांनि टीमखौ इमिडियेटलि मोनसे केबिनेट जिरायनानै बर' माहारि आफाद बनसु बनजित मन्जिल आरो बिथांमोननि टीमखौहाय आङो सावरायजानो लुबैदों। दिनैनि जे क्राइसिस, जन्थर मन्थर दिल्लीयाव छात्र सन्थाननि आन्दलन, निट पेपार लिकनि आन्दलन, नोंथांमोना गोसोखां 1928 मायथाइयाव जेब्लानाखि ब्रिटिशफ्रा भारतखौ हादंदोंमोन, बै समाव इन्डियान कलनियेल ब्रिटिश पुलिस लाहौराव बिथांमोना साइमन कमिसननि एगेन्स्टै जेब्ला प्रटेस्ट खालामदोंमोन, नन भायलेन्स प्रटेस्टमोन बेबो, पिसफुल प्रटेस्टमोन बेबो। नाथाय इन्डियान कलनियेल पुलिसफ्रा भारतारि बै प्रटेस्टारफोरनि सायाव जिबायदि लाठिचार्ज खालामदों, दिनै बे जन्थर मन्थराव दिल्ली पुलिसा जिबायदि जोंनि बिदा फंबाय, जोंनि फिसाफोरखौ, जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिखौ, आइजोफोरखौ जिबायदि बुग्लिदों, खर' बुखावदों, आखाइ बुफायदों, आथिं बुफायदों, खामि हारा बुख्रुबदों। दा बे दिनैनि नुथाय, जन्थर मन्थर दिल्लीयाव जानायनि नुथाय आरो बै समाव 1928 मायथाइयाव जानाय लाहौराव जानाय इन्डियान कलनियेल पुलिस, बावहाय जेबो फाराग गैया रायजोफोर। दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोनहा जेसे हायो एसे जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटि, माहायले माथो स्टुडेन्टल', नोंथांमोना नायदो पान्जाबनिफ्राय, ओरै हारियानानिफ्राय, बिहारनिफ्राय, इउपिनिफ्राय, राजस्थाननिफ्राय जेसे हायो एसे गावबागाव न'खरनि गारि ट्रेक्टरफोरजों लायै लायै बिथांमोनहा बे छात्र सन्थाननि आन्दलनाव बिथांमोनहा बाहागो लाफैदों। जेराव नोंथांमोना नुबाय जोंनि भबिष्यत, जोंनि फिउचारानो जोंनि फिसाफोर, जोंनि स्टुडेन्ट बडि, जोंनि लाइमोनफोर, बिथांमोना बेखौ जुदि सन्मान होनो रोङाखिसैबा, बेखौ जुदि सिनस्रि बुफायनो नागिरदोंबा, बे गभर्नमेन्टआव जेबो गैला, बिथांमोननो राजखान्थिनि अनगायै जेबो गैला। दा बेखायनो नोंथांमोना बयबो सिनायदो। आरो बे नेशनेल क्राइसिस, माहारियारि हादोराव मोनसे आंखाल जादों। बे आंखालाव बर'फ्राबो बाहागो लायोब्ला आं सानदों जोंनि इयुननि थाखाय, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, जोंनि स्टुडेन्ट कमिउनिटिनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर मटिभेसन आरो इनकारेजमेन्ट जागोन। दा बेखायनो आं सानदों जाय जेरैबायदि नोंथांमोना स्टुडेन्ट कमिउनिटिखौ सापर्ट होदो, दुलाराय बर' फरायसा आफादखौ सापर्ट होदो, बनसुखौ सापर्ट होदो, बिथांमोना जाहाथे ट्रेनजों, फ्लाइटजों जेरै हायो एरै जाय फारै थांनानै, आरो जोंबो बिमा बिफा हारिफ्राबो जायहा एसे एनै दंजायो, जाय जेरै हागौ एरै बावहाय मदद खालामनांगौ। नुबाय बे जन्थर मन्थराव हाजार सान हर बाहायनो थायो, बाहायनो जायो, बाहायनो लोङो, बाहायनो खियो, नाथाय जानाय लोंनायनि जेबो आंखाल जायाखै। सोरबा दुबाइनि इन्डियान
इन्डियान बिजनेसमेन इन्डियान साख्रिआवला सोरबा आमेरिकायाव थानाय जेरावखि थाया मानो जाय जेरै फाराफारि सोरबा पिज्जा बायना हरदों सोरबा माबा भाजिया बानायना हरदों सोरबा साहानि बेबस्था खालामना हरदों जानाय लोंनायनि जेबो आंखाल गैया रायजोफोर नोंथांमोना जाहाथे बे सात्र सन्था आन्दोलनाव हादोरनि मोनसे आंखाल बेयो मोनसे जारिमिनारि पुनर मोनसे उदांस्रि सोबख'नाय आरो गादबनायनिफ्राय उदांस्रिनि दावहा स्टुडेन्ट दावहा कक्रसनि दावहा बाहाय जों जाहाथे बयबो बाहागो लायो खुलुमबाय रायजोफोर जै बर' हारिनि